थांनाय बिसितामो हापां फाइमानि सिमिनो IPFT नि पार्टी नि तरक खे लुकुरंनि सपोर्ट एबा खबा हामजागमा कमिनो तंगमानि ओ हामजागमा एबा खबा हामजागनाय लुकुरंनि सपोर्ट तरक खे कमि तंगमानि बथाय नुगजाखा ताकलाय एडिसि चंगबारियो ताकलाय एडिसि चंगबारियो 2018 बिसियो IPFT गोबां भोट बाय कप्लाय अंफानो ओ एडिसि चंगबारियो कायसा फानो आचुकथायो कप्लाय अंगै माल्लिया IPFT आपनो दुगै आमचानि लुकुरक बेलायनो वाना लाइजा गानागिनि IPFT नि लीडर्स रकबो आबहाय बथाय माननाय होनि वानसुमानि अंगिया कारिनो तंलायमानि फियाखबा आबहायनो बथाय मानखा ताकलाय एडिसि चंगबारि फियाखबा चंगबारियो आबहाय केबो कप्लाय अंनाय एबेखबा केबो चेन्नाय आबनो चंगबारिनि रायदा आमरंनो जतनो पगै बाहायके हायनो हाय IPFT थांनाय बिसिनि हायके कराक खलाय बसाय माननाय आपनि बागै IPFT पार्टी हायनो हाय सामुं तांना चेंगि रिखा पार्टी IPFT नि तांफां थांनाय सालाव दिल्लीयाव थाङैबो मालायखा सेंट्रल मिनिस्टार रकबाय दिल्लीयाव थाङै सेंट्रल मिनिस्टार रकबाय हास्तेनि हामक्रायनि बागै दालबिदाल कक्तमा रंनो तै कक सामानि यागलो त्रिपुरा हास्तेको फाय पुइलावनो विश्रामगंज जग IPFT नि जत मथा रकनो तै कायसा कक चाप्लायमु पान्डा खलायजाखा आरो फायमानजाखा IPFT नि तांफां एबा मन्त्री मचां मेबार कुमार जमातिया कक्तमा थुमनाय रबाय कक सतानि मन्त्री शाखा एडिसि नि ताकलायनि हापाङो IPFT तंखे एडिसि नि हामक्रायनि बागै ताइबो काहाम सामुं खलाय मानखामुं IPFT रक गानागिनि ब पाइथागो कक्तमा थुमनाय रंनो ताइबो सायखना रिखा पार्टी न तरजागिया कारै जाति न तरजागै जत थानसा अंगै तिप्रासा हामक्रायनि बागै सामुं खलायनानै अंथखिनै विश्रामगंजनि सिमि बुद्धदेव बर्मानि कक्तमा चुमुई टिभि जतन खुलुमखा ini semua parti IPFT Bisramgong division eseng orang workshop laika jeung अनेक दिन परेगो एडिसि इलेक्शन पाइमिन परेगो अपन पुइला चिनरो तिनी पार्टी IPFT यूथ IPFT IPFT जत मिलगै जों गाय सेमिनार लाइका एक दिन बागै जों गोबां माकक सालायका तिनी नेक्स्ट टाइम रगो जों दाइन हाइटेव से गाहाम खालायै जों तिनी कमिटि कताल थायो नेबां कक सालायका ते जों तिनी IPFT तिनी पारफरमेंस जों सरकार फाइमिन परेगो जों तमातनो सामुं खालायका आब्रं कुति सालायका ते आं रिसेंटली दिल्ली थांमानि आब्रं कक आं साका जों साइमानो तिनी पार्टी IPFT जों सटिक लामा हिङै दंगो तिनी हा दफानि बागै जों कक साइ दंगो तिनी नाहरमु अबनो जों एडिसि एरिया नो जों कताल हास्ते सेपारेट स्टेट खालायनाय अबथिनि इमां जों खाय थांनाय विभिन्न पार्टी रक गोमा कक सालायगो पार्टी IPFT रक दिबलेन पक थांखा तिन दाबि पक थांखा भाई सालायमा रक अबथिनो जों मा सावो ताकफानो तिन IPFT पार्टी जे जों दुलुक आगक दंमोनि सिस्टेमेटिक आगक दंमोनि अबतन साइमानो आं इदानी थांबाय दिल्लीगो आबनो साका जों ताबक जे जों प्रस्ताब रहमानि तिनी राज्य सरकार तिनी कैबिनेट एप्रूव करे रहमानि तिनी 125 कन्स्टिट्यूशन एमेंडमेंट बिल अब तखन पेंडिंग आउन दाबि रिक्ले पास करे जों साका ते तिनी जों अरनियो दाबि खाइमानि जे स्पेशल ड्राइव तिनी तिप्रासारनो चाकरिना बागै स्पेशल ड्राइव खाइ जों आबन पैकेज जों सानखा अब जों खाइ दंगो ते तिनी कक बरक रोमान स्क्रिप्ट नतै जों कक साका तिनी ए थिदुल रोमान स्क्रिप्ट आबर जों कक साका आबनि बागै आं खागो जों इदानी जों दिल्ली थांमानि जों तीनजन केन्द्रनि नेता मालाय फैका एक नम्बर के तिनी JP नड्डा बय जों डिटेल कक सालायका ते तिनी हरदीप सिंह पुरी अर्बन डेभलपमेंट मिनिस्टर बय मालाय सालायका बय बेलाय इम्पोर्टेन्ट बकक साका तिनी तिप्रासारि बागै आंबन दाबि खायका दिल्लीगो कायसा जों जागा रेना बागै बसावानो एक मास बिसिङो आनो रिपोर्ट होनाय ब दिल्लीगो तिनो जागा रेना बागै गसेखा आरो तिनी एस तिनी बागै बा तिनी तिप्रासानि बागै बोरै चला कायसा कलेज हस्टेल आरो आं खालिमो जातियाव तो चेष्टा खाय दंगो तिनी गेस्ट हाउस तिनी तिप्रासानि मांग गेस्ट हाउस करै आबो मंग आं साका जों एक दुइ कान जागा नांनाय जागमान खांके जों आरो तिनी सरकार जों रेडी दंगो जों आरो नक तांनाय ओभारे कक जों सालायका आं खागावो तिनी IPFT पार्टी ताबुक फानो जों सटिक लामा हिङै दंगो अब पाब्लिक नि जवाब रनाय ता पाब्लिक रिलाइज कोइ दंखा जे तिनी एडिसि गो ता गोबां माते डेभलपमेन्ट उं दंमोनि उंना नांमोनि अब तब किसा स्टबुङै दंखा आबो आं कइनाय
তিনি যে কোনো পার্টি বা খাইতুম पार्टी कटरिया दिन जाति कटर जों थानसे सांमा खालायलायनाय जों खोनागा गोबां जागा किसा बेकाय देख्लाय दंखा जोंनि ब्लक रग जोंनि पन्चायत रग जोंनि जुनाल रग जों जत्तनो दाबो जों थानसे सांमा खालायनाय उन्नति गोनांनाय जों दाबो गोबां स्किम फाइ दङ जोंनि 15 फाइनि कमिसननिबो रां फाइ दङ जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट बाहाय दाबो काम तलै दङ जों जायगानि प्रजेक्ट इन्डिजारन प्रजेक्ट गोबां सामुतलै दं दाबो ताखौ बुखरो आ कामनो जाते स्टप ताखायदि नांखा जों जतन मिलै सांमा खालायनाय केबो बादा ताखायदि जायगानि प्रजेक्ट दाबो जों खाय दङ तै विलेज बिसि दाबो जों नाय दङ गोबां सामुतलै दङ तै पासापासि जोंनि आदि डिपार्टमेन्ट होदे सामुतलै दङ आं बगै आं कयनाय जतननो जाते जों श्रृंखला मानेगै आइन मानेगै जुक्तिनो मानेगै जों सांमा खालायनाय केबो बादा ताखायलेदि केबो जों जबरदस्ति न जों ताखायलेदि अ कक साइनो आं हायनो जतननो आनि तेबासारनो आं कयनाय जों जेकुनु पार्टी खाइमानो किन्तु पार्टी कटरिया जोंनि जाति उन्नति नांनाय जोंनि जाति सेब नांनाय जोंनि जाति हामख्रायनो नांनाय अ कक साइनो आं जतन हायनो हाय हामबाय खुलुमबाय।